Tôi sao nó có xe đi xe to thế này? Tôi đi không ra bên đó là mình thấy nữa. Tôi đi một phần sập rồi. Mana aku hauwaफोरखौलाय खालि हौवाफोरखौ बाजै आं साथामजों फट'शुट खालामफैदों दुब्लिबारियाव मामा मोसौ बैसागु मामा मा होनो गोदै गोबाब गोखा गोदै गोबाब माने गोदै जाखांनायनि उनाव एसे मोनाब्लि जोङो ज'नो साथामजोंहाय मामा बड'शुट होलांबाय आं फट'शुट खालामफैदों फट'शुट जा स्टाइलसो थांखायो बे आवा जोङो दाबो फैयाखै 50 बोसोराव जायाखै ओंखायनो जोंखौ दाबो गोरलै बायदिसो जोङो मिथिया रायजोफोरजों दाबो सिख्लायनो दङ आयु नङा एसे बेलेग खालामामोन ना ओंखायनो बादियाव कमेडियाबो हास्लाबावनाय नङा आंखौ माथो साबसिन नुबाय गैला हनै मटर साइकेल सालायनो गोलैसिगोन साइसजों लाबा जानायासै आंखौ साफायदो आइजोजों बर' आइजो फट'आनो बेलेगथिंसो थाहैबाय आं थैसै मानसिखौ आगर एरो बैसोमुथिनि आङो सेरफ्लांबाय थाबाय मानसिखौ oh emang गिदिर गोलैबाय
봐봐. 리얼리티 쇼. 네, 캡슐 이거 보여줄게. 건더기 구성노브라. 킹카스 자르나 도바이. Wah, apa? Yang orkanan ada berakhir. Ini ibunan saya mah. Ăn là xưa rồi. Đây là cái của mình là. Cuối xuân mai chỉ được tốt. Em thấy video là rất sâu một phần thì được. Karan. Di santri kan nama. Jalan itu ke sana. Kawan sangat ini isi pun. Aku lihat nama. Ini kau kana kan mate. Kau lah kana ni mahalin deh. Jangan kana kan mate. Mana nasi pun dia. Oh, mak, nasi bukan. Makai order ni, makai order ni. Bukan rengal ni. Aku rengal. Bukan mosalah bagai. Nilai. Apa hendak? Itu mama. Iya.
फिसा होबानो न' मन'लाङो मादैखौ होफैबाय आं गैला Dua neng jagan naran bayi neng ke. Jadi aku mana ada kesini lagi. Lagu, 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 lagu. Oh, bisa ayo masih dah. Langsung mari ini. Ayo masih dah. Skin namaran ini gue akan ke bukan Asal aku balas saja sama. Rani mari mobil skin maran ini kayak. Masih ramu saya kesana. Iya. Dah boleh? Jalan. Nak. Mana jalan? Ini berapa ringgit sih? Kaya. Mana masih bergusung-gusung coba ya Rani? Masih gusung-gusung coba. लोगोफोर ओमफ्राय फट'शुट खालाम फैनाया जोङो बैसागु गानजोंबो एसे मोसाबाय दुब्लि बारियावनो बाजै आं आब' मेंलायलायबाय ओमफ्राय नोंथांमोना भिडिअ'आव माने मोसानाय जायाबाबो गाज्रि दामोन आरोना जोंना जेबो रिहार्सेल गैया ओरैनो माने फुर्टिजों मोसाफैबाय आरो जोङो ओमफ्राय नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनबा लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोन खालामबाय आरो लोगोफोर बैसागुनि गाज्रि मोननाङा भिडिअ बाराद्राय मोजां जायाबाबो लाइक शेयार कमेन्ट खालामना होबानो जाबाय ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनसिगोन मोनाबाय दा बारा नुला मानसिफोरखौबो ओमफ्राय आं दहायनिफ्रायनो बावनानै दङ आरोना दे आब' बयखौबो हेपि बैसागु होननोसै हेपि बैसागु बयनिसिमबो गोजोननाय हामलायनाय थाबाय जोंनि बर' हारिनि बर' राव जेब्लाबो गेवलांथों जै बर' हारि कमेन्ट जेब्लाबो लाइक खालामनांगौ शेयार खालामनांगौ बर' हारिखौ जौगाहोनांगौ बर'आ जेब्लाबो गोजौ थाखोआव कसारियाव गोजौ थाखोआव दंखायो जोंनि बर'आ होमबाबो कमेन्ट शेयार खालामनांगौ बर'खौ जेब्लाबो जौगाहोनांगौ गावजों गाव अनलायनांगौ गावजों गाव मोजां माबायाव खालायनांगौ मानसियालाय गुफुर-गुफुरमोन आरोना ओमफ्राय मोनाबायना बर'जों बर' गावजों गाव दुसिलायनो नाङा गावजों गाव माबालायनो नाङा बैसागु जादों बैसागुआव बयबो गोसो खुसियै रंजा बाजा बेनो बर'नि बाय गोजोननाय थाबाय बर' हारि जै बैसागु जै रंजालि बैसागु जै गोजोनथों जेब्लायबो अराय गोजोन जै बर' हारि